जिबौजों जाय खेबसे सौजायो खानस्रिखौबो फोथायनो हाया जायो। फोथायथिया दिनै मिरौ जिरौ। बे खन्थाइखौ लिरदों आदा रनजित दैमारि, सानजारि नोगोर, सिमेन साफरि, धेमाजिनिफ्राय। फोथायथिया दिनै मिरौ जिरौ, थैनाय थांनायजों जुजिदों आबाद फोथाराव। सैथोआ हां थोनो थोनो जादों जेथो दाननि गोसा सान्दुंआव। जोख्लोब जादों असैथोनि जालमा। जायखौ फोथायनानै लादोंमोन दैदेनगिरि, जायनि दैदेननायाव गोजोन आरो रैखाथि मोनगोन, फोथायथिखौ बिसोरनो फोथैनो नाजादों गुनजेर बायदि उरै उरै। अब्ला फोथायथिया बोरै रोनजिनो सुबुंनि आबाद फोथाराव? गिखांनो हमदों फोथायथिनि आबाद मावनो गुबुंले राजखान्थिनि खैसाराव। गादि आरो गोहोनि हाबिलासाव बिदा फंबायनि गेजेरावनो फाव फान्दायलायनाय। बेबायदियाव बोरै हां मोनगोन? फोथायथिया सुबुंनि गोसोआव नुयोब्लाबो दाय गेना गोरोन्थि बबा जानांदों खुगाया। नङाब्ला गाबोननो गोग्लैफैगोन सिथ्लायाव जम राजानि आगान। मानोना बेफोर गासैबो राजखान्थिगिरिफोरनि अन्नायनि थफ्ला।